बेयो जोंनि बर'नि गुदि बाथौ धोरोमनि खेराइ मोसानाय। बेयो जाहैबाय जोंनि बर'नि मोनसे खेराइ फोरबो रंजाथाइ। दा बेयो गोदो गोदायनिफ्रायनो आबै आबौनिफ्रायनो सोलिबोनाय रंजाबोनाय फालिबोनाय मोनसे धोरोमारि नेमखान्थि। आरो आं बे भिडिअनि गेजेरजों खेराइ मोसानायनि गुबुन गुबुन मोसानायखौ नोंथांमोननि गेजेरावहाय फोरमायलांनो आखायाव लाबाय। आरो लोगोसे लिरनाय महराव मोजाङै गैजोबाब्लाबो ब्रिटिशफोरनि लिरनानै गालांनाय माखासे बिजाबफोरावहाय बर' हारिनि बाथौ धोरोम आरो खेराइ मोसानाय बेफोरनि सोमोन्दै लिरफानाय नुनो मोननाय जायो। दा बेनिफ्रायनो जों बुंनो हायोदि खेराइ मोसानाया गोदो गोदायनि बर' रायजोनि जानायजों सोमोन्दो गोनां आरो जोंनि बर'नि दामनाय देनाय आसार खान्थि मोसानाय गाननाय जोमनायफोरा बे खेराइ फोरबोनिफ्रायनो नुजाथिदों होननानै जोङो बुंनो हायो। बे भिडिअनि गेजेरजों गुबुन गुबुन रोखोमनि मोसानाय आदबफोरखौ नोंथांमोननि गेजेरावहाय दिन्थिनाय जागोन।
그래. Habis juga main boleh. Lalu ada juga main.
진짜 공부해 봐. Kamu sabar Indra. Kamu sabar. Geliding. Ya, ayam. Saya kengkang nanti.